जों भारतीय जनता पार्टी नि बिसिंथि खालाय ताई भारतीय जनता जनजाति मोर्चा नि बिसिंथि खालाय जों थानाय 22 तारिख जों फ्लैग कायखा खुमुलुंग और फ्लैग कायफ्रु जों 7-8 जन बरक सामाजिक दूरत्व नारुगाय जों फ्लैग कायखा तान बागे हेंकाय जोंनि सीपीएम 25 बছर जे और शोषण खाई तंगमानी सीपीएम नि प्रशासन हाथ चुतंखा अब जों इलेक्शन उंगै फानो बीजेपी जों और सरकार दखल खाई खामुं हाई फानो कोरोना भाइरस नि बागै ऑटोमेटिकली अब इलेक्शन उकलगो उसलुका आबनी लगे लगे गवर्नर बिनी यागो नाहारका कारण 17 तारिख नि बिसिंगन बंगनि प्रशासन 5 बছर पाई थांका 18 तारिख नि सिमी हिकाय गवर्नर नि यागो नाखा हिकाय आबनी उल्लो जों 22 तारिख जेहेतु सीपीएम नि प्रशासन और प्रशासन चुतंखा आबनी बागै जों सिनी फ्लैग कायै जों सिनी कर्मी रक बाय कयेकजन कर्मी रक अरनि फ्लैग काई दिखा काईयाकै जखन नगो किफिली थांका और दुष्कृतिकारी रक साबो जों सिया और वो चिनी फ्लैग रक न काइसाफाना नारक जागलिया याकुंबाय कादुलखा सोबायका लामाव खिखलायखा रुंगय हरबाय सकका आबनि बागै जों एफआईआर रिजाखा एफआईआर दिफानो चिनी सरकार तागु पर्यंत बखा कलकनि बागै केबन फानो दरपाकर खलायाको एरेस्ट खलायाको हाइफानो आबनि बागै चिनी पार्टी नि चिमी चुनो दागे जाखा भारतीय जनता पार्टी नि बिसिंथि तैसे दागे जाखा तैसा त्रिपुरा राज्य नि और वो जे एडीसी हेडक्वार्टर आबन रक तैसा फ्लैग काई दि हिंदी चिनी पार्टी नि चिमी दागे खांकाय और फ्लैग लाई तंजाक मुसुक साजाक याकुंबाय कादुल दांगनो सुं तैसा और वो वाक बाय रंगा सुं खाइदि फैका स्पेशल कुनु चिनी तिनी प्रोग्राम करे विभिन्न बरर विभिन्न जागानि शुद्ध फ्लैग लाइजानो टेसाना हनाय सुं खाइदि फैका चिन दुइटि पाइखा ini फ्लैग काई मुंनि सामुंगो खरक बुसक आदं रक फाइका हाके बियां नि फाइ मान चिनी और अंकाय विशेष खलाय ताकारजला मंडल बाय चिनी मानदाय मंडल नि उद्योगे तिनी अबंगो हाइफानो चिनी छिटाफुटा जे विभिन्न जागानि एक दुइजन खलाय चिनी राज्य कमिटी लीडर रक फाइका चिनी और खरकनि विधायक बतंग चिनी बरमगनांकुक डॉक्टर अतुल बाय चिनी विधायक रामपद जमातिया बरक फाइजाक फाइयाको सोनो नाइकल खा इनकाय अब विशेष खलाय इ दुईटा मंडल नि बरक नंग जों और तुखा इनकाय गोलाघाटी नि किछु पार्ट तंग गाय खयरपुर नि किछु पार्ट तंग जेहेतु इ और वो खुमुलुंग एलाकाओ एडिसिनि 4टा सीट जिरानिया जेने मानदाय पुलिनपुर ताकारजला निने जन्म जयनगर पेकुवार जला इ एरिया नि बरक रक काइसा कुइसु फाइका विशेष खलाय हेंकाय दुईटा मंडलि फाइका मानदाय बाय चेनि ताकारजला इ थांनाय 22 तारिख जे नरो फ्लैग काई माने बिसिंगे सुप्रोजाक माने फाइकेबा सोबायजाक माने खितारजाक माने आबोनि बिसिंगे एफआईआर खाय माने नरनि सानमुं तामो ताबो खरकसापानो से रमजागियाखौ हेकेबा बो पुलिस एफआईआर ले खलायका एफआईआर खलाय ताउ पर्यंत पुलिस रमयाखौ बरक न केसिनि सानमुं हंकाय अब टाउन बागे रमया जों चिनी पार्टी नबो सुंगानो जों थानानोबो सुंगानो अरनि एसडीपीयू एसपी रनो जों सुंगानो टाउन बागे तिनी ताउ पर्यंत रमजागिया हाइफानो बरक बंनि डिउटी खलायतों जों पार्टी चिनी डिउटी जों खलायो जे बरक रक साबनि बागे एफआईआर रिखा अब तो थानानो सिसिनाय गाय जों चिनी पार्टी नि संगठन जों चिनी संगठन नि बिसिंथि खलाय जों फ्लैग कायो प्रशासन नि सामु प्रशासन खलायनाय पार्टी नि सामु जों पार्टी नि फ्लैग काय तंगसो हामबाय दिनै हांखेनो जों थांनाय 22 तारिखआव पहिला जों दिनैनो पहिलाया थांनाय 22 तारिखआव जों अरनियो खंबलं हेडक्वार्टाराव जों बीजेपी नि ओंगै फ्लैग कायलायनानै होनाय जों खालायमानि हालायखा फना बेसिले बरक बांया हायफाना जों मथमथि काय नायथावखाय क्लां थांमानि जागाबो सबारकबो फ्लैग नस्ट फ्लाइका हायफाना जों आ फ्लैग रंनो तेवायसा तिसानानै होनायनि फायलायजा जों बरबाय वालायनानिया टकलायनानिया चिन खायथायनो जों खायलायनानै फायो जों पार्टी नै जों पार्टी जेहेतु कायसे सपोर्ट खालाय दङ आ पार्टी नि दागे मंने नैनो जों अमाहायराव जों खालायलाय दङ और जागाव जों चलारकनो गोबां मा जागाव बर बाहायना पार्टी नि पटिफोर साम खालायना थांथानि बुरिरावबो जों लगेर लायानो होनायनो जों बुरिरावबो मथमथि यां यांनि फायलायजा मेन को खाहा खेनो चिनि
आनसे सिगां आंनि टाकग्रा साइड थांमानि बेहायनो जोंनि टाक नांगौ माने जोंनि दफाराव 70 बोसोरनि जोंनि गेपिं जेटा राजनीतिक खालायफाय माने बिसिङाव दा कंग्रेस बांखा बा थांनाय गभर्नमेन्ट रफांखा बराव जे खालाय माने बरावनो खालायग्लां थाखा बाद बाकिनो जों बाहायनो टेक्स फिलआप खालायो जोंनि बर'नाव जों बाहाय खिसुबामान आबोनो नाहारै जों जायतगलाय दङ ओंखे दिनै नै बिसेसखाय जों फायलाय माने खाय तो जोंनि फ्लेग खालायजारो न बेलायखा हानां पेनां खालायजाखा कायसा फ्लेग बिरोदिनि तो सामाया हायफेना जे बर' पार्टीनो सापर्ट खालाय थांनाय बरनि बा इनके बेलायखनो बरम खालायो जों इनके जों जेकुनु बिरोदि पार्टीनि फ्लेग दं जों बेलायखनो बरम खालायथाय इनका अर जागाव मा इनके बेलाय सेलें मानसिंसा जों अमहाय बुलाय दगलाय हलाय सालाय बोथारलाय सौथारलाय गोबां मा राजनीतिक खालाय फायलाय हायफानो जों ताबो अमहायलायनानै जराया बिसेसके एडिसि एरियानो जों मा सकनाय खाङाखे बेलायखनो जों रांरि गरै दा बिसेसके कर'ना भाइरासनि बेपारै जों जागा जागा थाङै जों नुबैखा बेलायखनो सामों गरै कामों गरै बिसेसके पाहार ओनसोलाव दंनाय र' इनका अमहाय जरावो पदेर परचिनि गभर्नमेन्टनि माथाय सकथाय फाय माने हावा मानैनो जों बर'नो बाहायखे बर'नि गान्दा बासायमान लखेबायनो जों yang थालाय चुबालाय दंलाय माने इनके जेटा गभर्नमेन्टनि जेटा रुलिं गभर्नमेन्ट सेन्ट्रेलावबो बा स्टेटनि जेटा रुलिं खालाय दंनाय बर्तमान गभर्नमेन्ट या भाव एडिसिनि खेतो ते आयां दिगे खेतो बिप्लदेव जिनि माने या भाव दङ इनके जतबै सालाय माने बिसिङनो जों अबतिर खालायलाय दं माने इनके आरो जागाव जुदि भुल बुजा बुजिबा अमहाय रखे पदेर परखे जों आटक रखलायलाय इनके बा पदेर पर आक्रमण रखलायलाय इनके बेलायखे नायथौग्रिया नुखुया बेलायखेनो सेलेंमा सिंसा हायनोबा आंनि रजतनो कयनानि मुसुङाव तिना अरबासा वे आं सानानि मुसुङाव फायदि जों सिनि बर' रगनि गाना बासालायनो अमहाय बिरमान जराव बिसेसखाय राजनीति खाय माने इनके मेनेजमेन्ट तैसे मेनेजमेन्ट खायनानि बाङै जों रांरि नांगौ इनके हायनोबा जों ताबो नेशनल पार्टी मा खाय गभर्नमेन्टनि सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि सुबासु नांगौ हायनोबा सुबासु मानानि बाङै इनके जों हारमनि जों सिस्टेमेटिक मा थांनाय हायनोबा जों अबननो सानानि मोसुङो फायदि जों खरसाते खरसा हामजाग लायानो खरसाते खरसा सुबा लायानो अमहाय महामारी बिरमान जरावो खरसाते खरसानि गाना बासालाय माने बिसिंति वालाय सुग्लाय नायस्रुलायनो अंग्लाव रहलायानो आं दिनावमोन आबान खायो जतननो जों वालायलायनानै जराया महामारी फायमाने बिसिंति सिनि बमहाय नायट्रिफ्रा हावा ततर एरमासाखा एरमानि सिङै दङ कर'ना भाइरासनि गाहायनि बाङै जों जे चिनि खालायथायनो जों कायसा पार्टीनो सापर्ट खालायदोंबा जे चिनि खालायथानो खालायखा किन्तु आं जारा बिरोदि दंनाय रंनाबोनो आं कयनानि मोसङो दाबो जों बुलायनानै जराया हलायनानै जराया फायदि नांखानो टेबल कायसाबो जों आजक लायै सालायानो आबोसो टेक्सि सामोसाङो हायनि बाङै आं जतनो कयनाय फायदि जों अमहाय समय हाया जरावो खरसाते खरसा ससियेल डिस्टेन्स नारमानि बिसिङाव जों चिनि बर'नि खालायथायनो बर' खालायदि चिनि खालायथायनो जों खालायनाय गभर्नमेन्टनि खालायथायनो बर' खालायानो हायनोबा आं जतनो कयनाय चिनि खाफांनि हाजागनो याफारै जे अननाय खालायखा बने मा होननाय जायानो ब सुद्रायथों सोबाबो खायखा जोंथ' सिलिया थांनाय 22 तारिखनि कक इनके ताबो जों दिनै देबायसा खालायखा खाखलगै दिनै जरा ताबो पर्यन्त बर'नो रंजायाखौ हायफानो जों मननो वासलायनाय जों खरकसाते खरकसा बिपद जरावो समय हाया जरावो बासालायनानै जरावो अमहाय अंलायबिया होननाय आं जतनि बोखाङै चिनि पार्टीनि ङै जतनि बोखागो आं गय मुनारगैनो आने कगना अरनो मसासा हामबाय बियां काल कायजा खाथिनि नरनो फायखाना आरो फायनाय र बियां कायजा खानो फे कायजा माने इनके तो yang dingin ama para dukmali ama to main dukmali area wono kato kaija kha main tamahanai khomolong ni head office ni area wa motamoti paire na kaija man kha to agi ni khiklai jaro no tewesa khawai raja kha